ससियेल मिडिया रखना ini payment bagai जों साइमन जतन साइमन बेलेग गाहाम खबर लाइथानाय फेब्रुवारि मासनि 1 तारिख 2025 जों जत गौरव साब डिभिजननि समाजपति रुवाजा कारबारि निनि उमां चौधरी जत 19 दफानि बिसिंगा कमसे कम गौरव जे कमिटि खबजाक मानि रिया आं देबा मा जमातांथों कलइंथों रुपिनिंथों बा जरो जादमानि जत सम्पतिफोराव फाबिजाक ngange जों लाइक थानायो जे 1 तारिख फेब्रुवारि मास जे साबमिट खेमेनि गौरव कलेज खुलंनायनि बागै गाफोरा समाजपति रक जतन आने कासे कन्वेनर चंगै जे जों मुभमेन्ट खालायलायमानि अब कासे सक्सेस हिमानो अब समाजपतिनि कासे अचिभमेन्ट ते अनन जेकुनो जारा चबाय तने रक कलेज नि बागै जेकुनो पार्टी सोशल पार्टी खायतने रक बरनबो जों हामबायनामो जों समाजपतिनि तरफ থেকে आं व्यक्तिगत থেকে हामबायनामो जों टिप्रा सरकारबो हामबायनामो जों ते जों गौरव साबडिभिजननि जारा गौरवनि क्लास 12 पास जानाय रक न बरनबो जों बेलेग जों समाजपतिनि तरफ থেকে कंग्रेसनो जानामो जों नरक हाम नाम्बार 9 पास खालामनो बागै जों आशा खायो नरनि बागै ते जत फाइनेन्सनि भविष्यनि बागै गौरवगो जों कायसा कलेज अबसर जों बस्ति नायमाखा जों बस्ति सिनाय एबा 100% ग्यारेन्टी नि थांगा ओंके बिनि परे कलेज एडमिशन दंनानि बागै जे सारा टिप्रानि नोटिस जफोर जारि नाय आफोरनो तिन गौरव कलेज नोटिस जारि नाय आ बागै आं अ कन्वेनर नंगे आं तिनि जत समाजपति रकना आं तिनि यं सरनो जतन हामबायनामो जों एक्टिभ बरगनि कष्टनि सामुं दिनै बथाय मानखा आ बागै जों प्रत्येकता पाराव जों समाजपतिनो बरमना नांगो तिनि रुवाजा चौधरी हिन्दी कारबारि हिन्दी फजा हिन्दी निनि ब्रु हिन्दी जतन जों समाजपतिनो दे बरम रुवै दंहांके तिनि जे माया मानखोमोन जे मानिना पलिटिकल खाइमैया आबान समाजपति रक खाइमनो दिनै मन प्रमाणखा आबै म केबेन एगेन्स्ट थांमानिया म कायसा तिनि गौरव साबडिभिजननि जत समाजपतिनि कायसा अचिभमेन्ट सक्सेस आबै कबकनाय जारा पास नाय रक नरक हाजाल थानायाबै आर जारा गौरव साबडिभिजननि बायरे जारा त्रिपुरा आन्दार तंनाय नरबो फाइ तिनि गौरव स्कुल गौरवनि डिग्री कलेज नरक फाइ नरबो एडमिशन ना फाइदि आबागै जों सारा जतनि बागै न अब मेसेज नामबो जों आर जारा तिनि त्रिपुरा गौरव साबडिभिजन जारा तंनाय रक नरक फादार थायावै न अरन नरक बति मानखा ते नरक स्पेशली आन फेसबुक रग नरक फुन खायो एसएमएस खायो नरक दारा जों नों जे कलेज खुलंनाय कलेज मानाय माने बुफोर मानाय सिंमानि नरक स्राय स्राय नरक रेजा माखा ताले नरक थांनि बति नाय मानखा आबागै जत तनना हामबाय ते हाने हाने हामबायना जों गप तिनि समाजपतिना ते त्रिपुरा सरकारना ते गौरवनि तिनि एजेन्ट सारना ते तिनि एडुकेशन डाइरेक्टर न जत तनना हामबायना जों जतना हामबाय ते खुलुमखा